Hello friends, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गामियारि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जों दायो थांनो नागिरदों तुक्राझार गल्डेन जुबलीआव आरोना। बयबो गाखोजोब्बाय दावरावथार, बेनिखायनो आं भइस कलसो होनांगौ गोनां जालायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा नायलांदो। जोंना बासआव सफैबाय। दायो जोङो थांनायसै। नै बेयावनो आरोना। बे बासआवनो थांसिगोन आरो गासिबो थांनो ओंखारजोब्बाय। जोङो सबायावहाय दायो ओइथिं दं, ओरैबो दं मानसिफ्रा। थांनोसै जोङो क'क्राझार गल्डेन जुबलीआवहाय। ओरैजाय मानसिफ्रा Hello guys. क'क्राझार थांसिगोन जोङो दायो। जों बासाव गाखो आरोना, इसोरो माखासेफ्रा गाखोबाय लैहोर लैहोरनो बिथांमोना। ड्राइभाराबो नै जास्ला आं जाया आं खाबुबो जाया। गोरलै बायदि बिस्कुट जायो नोयो। बहा थांनो नागिरदों दायो? क'क्राझार। मानोबा? सबायाव थांसिगोन। नै बेयावहाय माखासे थांगोन, ओमफ्राय बेयावहाय माखासे थांगोन। बांसिना बासाव गाखोजोब्बाय गासिबो। ड्राइभारा नै सासेया जानो गाखोनाया आंनि जाजोबथारबाय मानसिफ्रा। बबे इयो ए गुमाया गाननो मोनबाय। जोंनि जाखागोन जोंबो खोन्थायाव जिरायना मोनांगोन ना। गाखोग्राफ्रा एगारला एसे बा गाखोग्राफ्रा आं हाबना गाखोजोब्बाय मानसिफ्रा। दायो थांसिङो। बिरथारनो गाखोग्रा आं हाबलांनो नंदोंमोन, बास जायगायानो गैला आरोना गाखोनो थाखाय। ओमफ्राय आं ओरैजाय थांफिनसै। वाव मानसिफ्रा गाखोजोब्बाय। गाखोबाय बासाव गाखोबाय। आया जेबो होनहरा देब्रा होन। गाखोबाय नेपालि खालामबाय। आंना सानसे नांगौ। आंबो सार्जारखौ लाबोनांगौ दा होनसै। आं एखेसो आं दा होगोन। केबरल' होनांगौ।
भिडिअ खालामाबा आं मोनदों आसोला 20 ट'टार जोंना मबाइलाव 20 टଙ୍କା लुआ जोंनि थाखाय गोलाव नामा मिथियाथो जों थांगासिनो आरोना जायगा नागिरनो थाखाय मा जायगा मोनहैगोन मिथिया जोङो गिर्जाखौबो मिथिया जेबो मिथिया आरोना थाबायलांगासिनो दा रायजालायगोन गाइस जोङो थांगासिनो आरोना दायो मोनाबाय दासो मोनफैखादों जोङो ओमफ्राय नै जोङो बेरायजोबखानोसै दानो मोनायावहाय स' गाबोन सोलाबगोन सोलाबा जों मिथिया आरोना जोंना मोनसे मोसानायनि माबा दं नालाय प्रेसार दङ बेयावनो जों एसे बेस्थ' जागोन ओंखायनो जों दानो बेरायना लाग्रोजोबखानोसै आरो नायखानोसै टाइम जाला मेथाइ दामनानै माने मोनाजोब्बाय थांगासिनो बेयावबो साजायगासिनो ओरै थालाय बेखौनो नुदों आसा आथिं थालाय जों मोनसे माबा नायनो थांगासिनो आरोना जोबोद नायनो लुगैथारबाय जों दासो मोनफैदों होमबाबो जोङो थांगासिनो दङ स' नोंथांमोना जोंजों लोगोसे मोजां लायो गावसोरा आंखौ लाहरनो रोङा गावसा जावबाय दासो गोमोसो आंखौ नायदों दे रायलायहरनाया बेनो आं सानदों आं गिदिंफिनबाय जों दायो मालायफोरा आथिंनिफ्राय खर' बिजौसिम जोंलायनाय दासो मोनफैखानाय बेरायखानानै ओरैबायदि मोजां सालायदोंना आरो जिलिफिनबाय देखाजोबदों हाबनोसै आरो अबे जराव बनायदोंथाय बिदिखौ आंनिबा बै ओइथिंसो थौजों गिराना जोंबा फिलिपदां इयो नैबे गिराना जा मोजां बार जा मोजां साजायदों आयौ जों बोरै थांगोन जोङो जाम्बिलाय जों जोंखौ गोदाव सोराव माबा लागासिनो आरोना दे गोसो फै थांनो लुबैथारबाय आङो इयावहाय न'आव दोनलाबायनायालाय माहाय जोङो बैलाय मा बेल' जाखो बैजों हाबगोन आरोना औ एबार नुहैनायस्रा जों दायो थांगासिनो आरोना नायदों न'आवबो खालामफिननांगौ मा हाजो बेलाय माबा मा होनो हिमालया हाजोआव बिथिं थांनोसै जों दायो कालचार लायबोसै दासो जादों ओइ न'आ ओइ मामलाय एम्फौ लाग्रा न' मोनदां ना ओइ दैखरा इमोन ने बाख्रिया मोजांखौनो नुला आं बियो फार्स्ट मोनामोन नालाय बेखायनो माखासे बुस्थुफोरखौ दोनाखै बेनिखायनो आं नेक्स्ट भिडिअआवहाय सानावहायनो मोजाङै बिनि एक्सट्रा भिडिअखौ लानानै फैगोन नोंथांमोना नायबानो जाबाय मैया आङो मेंनायजों मानायजों भिडिअखौ बारा मोजां फुरा लाबोआसै ओमफ्रायनो आङो डाइरेक्ट अखानायै सुनिबार फुङावहाय गिर्जा हाबनाय टाइमावहाय लाबाय भिडिअखौहाय स' नोंथांमोना आं भिडिअखौ इन्टारेस्ट दङबा जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय ओरैबायदि मानसि जादोंना लोगोफोर बे 75 डायमन जुबलीयावहाय जास्ट स्टेजावनो आलासिफोरखौ नुहुरा ओमफ्राय पर्दायावसो जोङो नायनांगौ गोनां जालायलायदों आरोना
बिसोरनि जायगायावहाय जिहुसुआ माने जसुआ बे दैदेनगिरि जाहैबाय बिसोरो गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों बे खाना हादराव थानाय मानसिफोरजोंहाय गोबां दावहा नांनो गोनां जाहैदों आरो मोनसे समावहाय आमरियाफोरजों जेब्ला दावहा नांदों बेखौ लिरनाय दं जाहैबाय जिहुसुआनि 10 अध्याय 12 14 सानसेखालि ओरैबायदि दावहा नांनो गोनां जाहैबाय बिसोरो गिबियाव होनाय जायगायावहाय ओरैबायदि एखेबारे बे जायगायावहाय आमरियाफ्रा गुबुन राजाफोरखौबो गुबुन हादरनि राजाफोरखौ लिंहरबाय लासो खारन इस्राएलिफ्रा जोंनि हादरखौहाय बिसोरो गाग्लोबफैनायसै बेनिखायनो गुबुन साबा राजाफोरखौहाय बियो बुथुमबाय बियो साबा राजा ज' जानानै जसुआजों लोगोसे दावहा नांनो ओंखारबोबाय बेथ' साधारन दावहा जानाय नङा गिलु बालु दावहा एखेबारे आरो बे दावहा मा जादोंनो एखेबारे फुंनिफ्राय दावहा जाबाय जाय जानानै एखेबारे आवगायलांगासिनो दङ सानाबोथ' थांगासिनो दङ साना थांगासिनो दङ खिन्थु बिसोरो देरहाथ'वाखै माने फुङावबो सानजौफुआव भिडिअखौ मोजाङैनो लाबोनायासो बेबायदि बेस्थ' ओमफ्राय जोंनाबो मोसानाया सफैबाय नालाय आङो डाइरेक्ट भिडिअखौहाय बेलासिनि 3थानिफ्रायसो आङो डाइरेक्ट कालसारावसो लानाय जाबाय मानो होनोबा ओरैबायदि बेस्थ' आरोना ओमफ्राय जोंनाबो मानसिफ्रा रेडि जाजोब्बाय ओमफ्राय फैगासिनो टाइमा खाथिनिफ्राय खाथि माबायदि जागोन गोसोखौहाय बोरैबासो मोनजोब्बाय आरोना रोंगोन ना रोङा मानसिफ्राथ' ओरैबायदि जाखादों आरो कालसारावबो नोगोद मानसि जाखादों बिगियाजुलि एरियानि मोसाग्रा हान्जाफोर आरो जाथारसिगोन जोंनाबो मा होनोमोनलाय बिसिनि मोसानायखौ मिथिलाय लाङालै डेन्जार मानसि जादों आरोना कालसाराव बिथिंहाय मोसाखांबाय बिसोरो ओमफ्राय बिथिंहाय जादों ओमफ्राय जोंनि नै गाजाखा माबायदि आरोना मबाइलावसो नुयोमोन रियेलाव नुफैबाय बिदि गाखोनाय आरोना ओमफ्राय बिथिंजाय फैगासिनो माबायदि नुबाय केमेरायानो खर'आवनो जों समान बेनिफ्राय मोसाग्राफ्रा जोंनि उनाव सोरनाय फासलायना थांनायाबो खेले नोंसोरनि मोसाबानो इसोर सिख्रिफ्रा ओरैजाय थायोना ओमफ्राय बै सानै थाया जालाय सानै ओमफ्राय साथामजों मोसानो थांसै गिदिरा जाबाय दा नों नैजों सादे रिसिभ जायना हरसे नायनो हाजानो इजों नङा इजों नङाबा माबागोन ना जायगा
Bara jwgj खिबौ हाय आं हाजोबा आं बोरैथो थादों गोलैया नामा Daimon. अब्ला आङो लोगोफोर बिनि ब्लगखौ बिसिमावनो दोनथ'नाय जासिगोन आङो नेक्स्ट ब्लग लाबोसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार लाइक कमेन्ट खालामदो माबायदि जादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो स' आङो नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगासिनो दङ बांद्राय गोलावद्राय जायोब्ला एसे बरिं नाङो नालाय ना लोगोफोर दे होमबा बाय